program sa जाबावनोसै guys नै हिन्जाव हरनायनि program जाबावनोसै आं delay होबाय guys आं delay होबाय दा सिखाबगोन दाहाब नों delay होनाय नंला ओइ राजि सोंजाना माबायदि मोनदों राजि सोंजाबाय हनै दुग मोनदों गावनो खा latest news guys जोंने नै बिनिया स्टेन्डबाय जागोन ने खोमायानो दाबो सिमबो सुफ्लुङाखैनो जायनो हौवाया मोनलांगोन बेनो लाखिखाहाय सना होनाङै नङा ने खोमा गुदुं गैया नोंसोर दा बिसोरबो इदावगासिनो Hello everyone, welcome back to my YouTube channel once again guys. दिनैहाय सिम्पोल दख'ना गानबायनो हिन्जाव बिलाइनायाव रथिमाखौहाय जोंनि न'निफ्राय हरनोसै गोरलैयावनिफ्रायनो जोंनाव दोनफैनायनिमोन नालाय ओमफ्राय दा क्लास 2, 3, 4, 5, 6, 7 क्लास 10 पास जाबाय क्लास 11, 12 दा 12 नि एग्जाम होदों ओमफ्राय बिबनाव थायोमोन ओमफ्राय दा जोंनावनो दोनफैग्रोदोंमोन नालाय बेखायनो दा जोंनिफ्रायनो बिदाय होनोसै आरो बेखौ नारें गोदैनिफ्राय लाबोदोंमोन ओमफ्राय दा फाथाबारि मण्डलिबो दं नारें गोदैनिबो दंलायो ओमफ्राय दा हौवा लाग्रायाबो सफैनानै दङ ओमफ्राय जोङो हिन्जावा आं देलाय एबार सिम्पोल मेकआप खालामनानै होबाय ओमफ्राय दा ओंखारलांनोसै आंनि भिडिअखौ नायलांबाय थादों गाइस एन्ड देन सापर्ट खालामनानै हो लाइक साबस्क्राइब मर एन्ड मर खालामनानै हो ओमफ्राय शेयारबो खालामनानै हो खोमसि जाबाय एसे गोबाङैनो दावराव जाबाय आरो हाला जाबाय दा भिडिअखौहाय मोनफा मोनफा शेयार खालामलांनोसै नायजोबनो बावनो नांखाया नायलांजोब माने दिनै गाबलायनायनिबो मिनिलायनायनिबो माबा माबिबो थागोनथ' आंथ' दहायनिफ्रायनो गाबगासिनोखा बे टिप्सखौ एसे होनानै होजोबगोन आरो आं गाइस दायो आंथ' बिदि गाननोल' मोजां मोनो गरम जाबायना थान्दा ड्रेसखौ आं नागिरो आरो ओमफ्राय आं बिदिखौ बिराद मोजां मोनो माने एकदम माबाफोरखौ आं बायो आरो माने एसे मोजां ओमफ्राय आंखौ दख'ना बोराय गानदों होननानै बुंगासिनो ओमफ्राय आं गुसुखायसो आं गानदों एफा मोजां मोनदों आं बिब' दानायनिनो आरो बे दख'नाया आनै दानायनिसो ओमफ्राय आंहा गाननो लुबैनानै गानबाय आरो मा बोराय नुदों मा गाइस बोराय नुवाखै दा आं बेखौ मोजां मोनखायो अके भिडिअखौ नायबाय थालांदो आं शेयार खालामगोन आरो माथो जोंहाबो बिया दैया लांहां देलायथारदों क्लास 9 थांबाय दा देलायग्रा जाबाय होनो सासेयाबो नै जोंहा हेल' होनो हेल' नंखायो थ' फाइनालि हौवा गोदान लागा सफैबाय नै बे नारें गोदैनि बियो इस्ट फाथाबारिनि बे साइडना इस्ट फाथाबारि हरै साइडना नारें गोदैनि ओमफ्राय माखासे गेजेराव दङ फाथाबारिनि जोंनि मण्डलिनि आरो नै फाथाबारिनि नैयाव दङ नै हौवा गोदाना बै पिंक आर'नाइ गाननाया दाहाय मोखांखौ दिन्थिगोन आं सुरु जाजेननोसै फाथाबारिनो आं मिन्थिखादों नोंखौ दखान ओरै फांथेनाया मा फांथेदों बे बिब'नि मिस्ट्रेस बे सबसे देरसिन बायद' गेदेर रिटायार जाबाय मानसि आं लायाखै मादै बिदिखौहाय दागि नै नोंहा जों थाख्लिया आं इसोरनाव माबा सोंनि दे बलाइफां दं दाहाय मिन्थिनायनो बलाइफां बिलाइ दङ मिन्थिया मानि थाखाय लाबोदों दाहाय मिन्थिनायनो दाहाय मिन्थिनायनो आं माबा सोंखोमागासिनो दङ माबा आंखौ नांगौनोहाय बेवहाय गावसिनाहाय आं गोसोआव गैला दै नै आं खनसेलायगासिनो बिसोरहा स्टिला सासेयालाय सासे खुहु नानि नै दसेनाव नै जोंहा फाथाबारिनि
माबा बुस्थु सोलायनायसैनोहाय माबा नियम दङनो हिनजाव लांफैनाया माबा नियमखौ खालामनोसैनो बिसोरो माबा लाइफां बिलाइनो लाइफां मोनलांनाय नङा गासैबो हेनसेल लाजोबनांगौ नै हिनजाव गोदाननि बिमाखौ लाइयावहाय सिनि होनानै खुलुमजोब्बाय आरो हौवा गोदान लागोफोरा खुलुमहैदो गासैबो थोनबावखायोसो थोनबावो हिनजाव गोदान लायफेराखैदां रोङाखैनो होननांगौलायनो जाले नोंसो जिरायदो दिनैनो प्रिभिलेजखा नोंसोरखौ बाहायनायनि खस्थ'खौ लानांखागोन फुलाय बिदि होनांगौ बिदिखौ होखागोन हौवा गोदाना नै बेनो नैहाय हौवा गोदाना नै ओरैसे हायो ना orang lambai ni ahas Razi sung Razi dong hono. Razi soंजाना माबायदि मोनदों राजि सोंजाबाय हनै दुग मोनदों थैखागोन माबा फैसा होलायनांगौ ना थरख्रि हरलायदों नै फैसा होनांगौ होननानै बादिलायदों इसोरो मोनलांखाबायबो ना हिनजावबो मोनलांबाय बेखायनो होलांफिननांगौ आरो बिसोरो
जाबाय नै फैसा लानानै फैखादों मालाय बिसोर मोनलांनाय नङा होननानै एक्सेप्ट खालामनायनि दानिया ना एक्सेप्ट खालामनायनि एबारनिया एबार आजावनानै लानायनि गिदिंबावनांसिगोन बिसोरो जोबनायनि खुसियानो लाजाला नै खुसियानो लाजाला बेनो साबसे खुसिसिन मिलायलायबाय जोबनायनि खुलुमजोबथारनांगौ एबारला हौवाग्राना गासैखौबो जोब्बाय नालाय गासैखौबो खुलुमजोबनांगौ masak deh जों सा लोंजोबनायसैनो दाहाय बेखौहाय हिन्जाव गोदानखौ नुनानै अभारलडेड जाबाय आरो बिनि खुसियानो ससमा हरनाय खानाय गुफुर आयंआ आयं आमथिखानि कमेन्ट्स खानोसैनो देनां हौवानिखौ माखौ गानबावनाय होननानै आबैया एदावगासिनो बेखायनो आं आबैखौ सोनायनो हानि न' दांनायदोनो बिसिबां गिलिर न' ना हमनायसो नै जों दांनायसो गिलिर सानदों बिसोरो नै गोलैबायसो नङा बिसोरो खोलैबायसो गिलिर नङा गिलिराबोथ' दे नङा रेजेंल' सेसखा खोमानिफ्राय बख'नानै दांनाय जोब्बाय नै नोंनि थाखाय ओरै फिसा जाबाय खाथियाव खाथियाव सुनि दे आबैदि बिराबो सुनि दे बे सनाखौ गानहोनो नागिरदोंमोन आं खारलांबायसो नायसै फाग्लिया जायगा मोनासै लानो नुवाखै टयलेट खाथियावफ्राव लादों हिन्जाव गोदान लांनो फैलायबावो आंखौ फेथलिया थांनो लिंदों आं हामानो हिन्जाव गोदान दोनलांनो जा मोजांनो औ नै रिं मेरेज जानायखौ नायदों गाइस मोनासथ' मोजां दा नै बरियानो आं एबारहाय जाखां लोंखां माबाबाय जोबनोसै माने अथराइज होलायनायनि आरो आजावलायनायनि मण्डलियाबो मोनफा मण्डलि जाबाय नालाय हौवा लागोनि ओमफ्राय जोंनि फाथाबारिनि मण्डलि ओमफ्राय आरो हिन्जावा नारेंगोदैनिमोन नालाय बिसिनि मण्डलिनिबो दं ओमफ्राय नै बिमानो दे बेवाय होननानै आखाइखौ माला जायो
थांनोसैनो टाटा बाय बाय मोजाङैनो थांदो दे दागाबोसै दे दाहाय दागाबोसै दे दाख्लां दाहाय दागाबोसै दे थांदो बाय बाय थांलादो आयौ सिगां थांग्रोबाय हनै बिसोरो स्कुटिजों थांलानायसै नै हिनजाव दोनलांग्राफ्रा years later. मैगं हाग्राफ्रा नै ओमफ्राय नै जोंहा बिहावफ्रा बिब'नि बिहाव आरो बेहा ओंखाम संनायाव बेस्थ' जाबाय नै बिथिं ओंखाम मोननै संगासिनो बेदरखौ गोदाननो सोलाबानो बेहा बेनोखा डिउटिया बिराद मोजां ओंखाम संनो गोरों बे जोंनि गिर्जानि सकिदार आरो मावो बिराद फेथफुलथार ओमफ्राय नै बेदरखौ जों गोदानोसै माखासेया हबावहाय पायसनो गाइखेरनि माबा लादु मिस्टि माबा बानायगासिनो ओमफ्राय हिनजावखौ दा हबो फज'गोन आरो जोंनि बायलाला न'आवहाय गाइस जासाबदो दे हिनजाव गोदान लांफैग्राफोर बांसिन मथि जाबावथों नंगौ होआ माथो आं नोंनो रानथों जानायनि बोर मथि जासिनबावथों आरोबाव ने बाजाय थिगसे जालांखादोल' मोनजाखागोन जोंनावहाय दे न' दे हा गोथाव जाखादों दे जानानै हो दिनैल' मोनजागोन जों बुरजा जाना फैबावगोन ओमफ्राय जाना हो दे बिदि गैया गाइखेरनि संनायनि पायस मिस्टि आंनि फंबायफ्रा जायो आंनि सानै लोगोफोर मास्टार लोगोफोर बिहामजो